आखाइखौल'सो फिसा फिसा खालाम गोदोर जादों हेल' गाइस वेलकाम बेक टु माय निउ ब्लग स' गाइस बिराद गोबावदों दिनैसो ब्लग लाबाय आरो ना माने लकडाउन जानाय ना एसे बरिं जानाय आरो ना लकडाउननि ओमफ्राय दा बरिं जानायखौनो दिनै एसे जोंनि गामिनि एसे साइडआव हायबाय आरो ना जोङो एसे माबा खालामनो आरो ना टाइम पास खालामनानै आरो ना स' जों बे टाइम पासनि गेजेरजोंनो बिदिनो ब्लग लागोन माबा माबि सावरायगोन आरो ना दिनै आरो ना आंनि भिउवार्सफोरदो आरो ना साबसक्राइबारफोरखौ आरो लोगो मोननाया बहुत गोबाव जाबायना स' गाइस नायलांबाय थादो जों दा मा खालामो बे टाइम पास स' बे जाबाय बे गामिनि आरो ना जों मा गामियाव बेरायनो हायदों बे गामिनि फिल्ड आरो ना इयो बल फिल्ड फुटबल प्लेग्राउन्ड आरो ना बेयो ओमफ्राय जों दायो बे प्लेग्राउन्ड जोङो बेसिम थांसै आरो बे हाग्राबारिनि लामा फिसाथिं स' गाइस नायलांबाय था बे लामाखौ ओरैबायदि डेन्जार फाइनेलि जोङो जाय जायगायाव पार्टि खालामगोन बे जायगायाव मोनफैबाय आरो ना अ सरि गाइस दिनै बे बरिं पार्टिया जोब्बाय ओमफ्राय जों थांगासिनो आरो ना जोब्बाय आरो ना जाखांनानै नैथिंबो नै जायै हायबाय गाइस थांगासिनो बिराद डेन्जार जागासो जाफैनाय जोङो पार्टिखौ गाइस आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट टाइमाव आरो मोजांसिननिफ्राय मोजांसिन लांगोन आरो ना नोंथांमोना शेयार खालाम भिडिअखौ सापर्ट खालाम आयौ हाब्रु गोजानै Please like and share, comment, guys. So bye bye.